nङा आंखौ बुजायनाङा आं साननो रोङै नङा आंखौ फोरोंनाङा आं मोनथिखागौ अख्रांसानि हाथरखि मोनहास'आ आं बुजिखायो साननाय मानिया जाफुंजोबा नंगौ आं सासे गोरिब सिख्ला आं दुगानानै लायाखै आं मालदारखौ बुङाखै रोङाब्ला सोलोंनानै ला गासैबो मालदार जाखाना फैया सोरजिनासो लानांगौ बांद्राय दुगा दिन्थिनाङा नों साननैसोनि जिउखौ लाना बिफाङा गिदिर जानो हागौ नाथाय सानसेब्लाबो मुरुलाङो नोंनाव दा गोबां थाखा फैसा रां रुफा थानो हागौ नाथाय सानसेब्लाबो जोबलाङो खोनादोंना आं मा बुंदों खोनादोंना आं मा सानदों मानसिफ्रा मानो एसेबो साना मानसिफ्रा मानो एसेबो बुजिया धोनि गोरिब गोजौ गाहाय मोजां गाज्रि संसाराव थाखायो ओमफ्राय मानो मुगैयो मानो नायनो बायो मालदार सुबुंफ्रा खर'आव जेबो गैया नोंस्रा जुजाइनि बासा साननोथ' रोंखाया नोंस्रा गुबुनखौ मानो हेंथा होयो मोजां लामाथिं आगान होब्ला मानो नायनो बायो नोंनि आथिंजों हान्थियाखै गावनिजोंसो नोंनि जुजाइ मेलेमजों सानाखै गावनिजोंसो सानदों नोंमा नोंफानि जाखायाखै नोंनि बिथोनजों सोलिनो नोंमा नोंफानि जाखायाखै नोंनि साननाय बादि खामानि मावनो बुजिनानै ला नै फैलायबाय जों गोदान रक सं लानानै नोंथांमोना रक संखौ खोनासंनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामालासिनो दाथा आरो जुदि नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामला।